दिनै प्रमद बर' बिथाङा बुङो क्वालिटी एडुकेशन। क्वालिटी एडुकेशना माब्ला फैगोन? लाइमोनफोरा दिनै बुजिनांगोन जोंहा जिथु जोंनि संस्थापन लाइमोनफोरनि जिथु थांना थानायनि जिउ राहा 5 बोसोराव जों दिनै नायबाय मोनसेबो माने जोङो पस्टफोराव माने मा खालामनाय बेखौ पस्टफोरखौ फिलआप खालामनाय बेफोरखौ जों नुवासै। दिनै नुयो जोङो मोनसे स्कुलावनो अबावबा 12टा गाहाम पस्ट खालि दङ, अबावबा साइन्स टिचार गैया, अबावबा माने हिन्दी टिचार गैया। दा बेफोरखौ सुफुंना होनायनि दायित्वआ सोरनिमोन? दिनै जिथु मोनसे थाखानाय रुलिं गभर्नमेन्टआव थाखानाय हान्जाखौ गारनानै फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जों गोबां सम अबजार्भ खालामबाय थादों। जेनेबा नोंथांमोना नुगासिनो मोनसे नेशनेल पार्टी बिजेपिनि जिथु डमिनेन्स, बे डमिनेन्सआव थायोब्ला जोंनि 35 लाख जिखिनि बर'फोर दङ बिसोरनि फिउचारा एसे खोमसियाव थांगोन नामा बेखौ जों नोजोर होनानै नुदों। मानो होनना बुङोब्ला गोबां जिखिनि 5 बोसोराव UPPL सरकारा मावनाय खामानिफोर बे खामानिफोराव जों नुबोगासिनो खायसे अभाब अभिजोग बेफोरखौ सुफुंनानै होनो हायाखै। दा जोंहा बर' हिसाबै जों नुबाय जिखिनि जोंनि सुबुं अनजिमा, बे सुबुं अनजिमायाव जोङो 2 गाहाम जोङो आन्चलिक दलजों सालायनानै लाखिनो हानाया बहुद गोब्राब। मानो होनोब्ला जों गोदोनो मिथिगौ ब्रिटिशफोरा जोंखौ मा खालामदों? डिभाइड एन्ड रुल। जेरैहाय जोंहाबो दिनै 2 गावबाय नालाय डिभाइड एन्ड रुल, जोङो सोरखौबा खोमायाव हमगोन, सोरखौबा आथिङाव हमगोन, बिदिनो गादबनानै दोननो नाजागोन। दा बे खेथ्रआव सारा जोंनि BTCनि रायजो राजाफोरा बुजिनायनि सम जाबाय, लाइमोनफोरा बुजिनायनि सम जाबाय, जाहाथे फैगौ समाव जिथु 2025 मायथाइयाव जोङो माने BPF दोलोखौ लाबोनो थाखाय गासैबो खामानि मावनांगोन। लाइमोनफोरा दिनै बुजिनांगोन जोंहा जिथु जोंनि संस्थापन लाइमोनफोरनि जिथु थांना थानायनि जिउ राहा 5 बोसोराव जों दिनै नायबाय मोनसेबो माने जोङो पस्टफोराव माने मा खालामनाय बेखौ पस्टफोरखौ फिलआप खालामनाय बेफोरखौ जों नुवासै। दिनै बुंनो थाङोब्ला आं मोनसे NGO खामानि मावोमोन। बे NGO खामानि मावनानै सारा बाक्सा डिस्ट्रिक्टआव आं गासैबो स्कुलफोराव हाबदों। बेयाव आङो अभाब अभिजोग आं खोनासंदों। बेयाव नुयो जोङो मोनसे स्कुलावनो अबावबा 12टा गाहाम पस्ट खालि दङ, अबावबा साइन्स टिचार गैया, अबावबा माने हिन्दी टिचार गैया। दा बेफोरखौ सुफुंना होनायनि दायित्वआ सोरनिमोन? दिनै प्रमद बर' बिथाङा बुङो क्वालिटी एडुकेशन। क्वालिटी एडुकेशना माब्ला फैगोन? क्वालिटी एडुकेशना फैनांगौब्ला जोंनो नांगोन क्वालिटी टिचार। दा बेबायदि क्वालिटी टिचारफोरखौ जुदि जोङो समाव एपइन्ट खालामाबा जोंनि जिथु गोदान जेनेरेसन, बे जेनेरेसना मालाबाबो माने जोङो साक्सेसफुल जानो हानाय नङा। दा बेफोर नोजोरखौ नायनानै जोंनि जिथु माने BTCनि थाखानाय जिखिनि गोहो फांसन बेफोरखौ जोङो बाहायोब्ला जों जुदि मोजाङै गावनि माने जिथु अट'नमास जिथु जोंनि काउन्सिल, बे सेल्फ गभार्नेन्सखौ जोङो खोमानानै लादों होननानै जों बुंनो हायो आरो। दा बेखौ जोङो नोजोर होनानै जिथु सेल्फ गभार्नेन्स, सेल्फ पावारखौ जोंनि ट्राइबेल हिसाबैथ' मैखोम जों बर' हारियानो बुंनानै लाजायो बेयाव। दा बेखिनि गोहोखौ जोङो मोनफिननो थाखाय जोङो 2025आव जरदारै जुजिनांगोन। लोगोसे आं गासैबो जोंनि BTCनि गोरों गोरा रोंखा रोखा लाइमोनफोरखौ खावलायो जाहाथे नोंथांमोना नुखानाय जिथु प्रब्लेम बे इस्युखौ नुनानै नोंथांमोना जुदि न'आव सिरि सिरि थायोब्ला लासैनो जोंनि जिथु अस्तित्व बर' हारिनि जिथु थांना थानायनि मोन्थाय, बे मोन्थाया लासैनो जोंहा गोमालांगोन होननानै आं सानो। बेखायनो दिनै गोख्रों भाबै मोनसे डिसिसन लानानै जों दिनै BPF दोलोआव जइन जानो थाखाय जों आवगायबोदों। आरो आं जोबोर गोजोननाय मोन्दों जोंखौ जिबायदिहाय BPF दोलोआ अनसायनानै लादों आरो जिबायदिहाय जोंखौ माने खोथा होदों बेखौ जों मावलांगोन। आरो गोबां समनि गेजेराव जों नुबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि जिथु सिंनि बाथ्रा बेफोरखौ रायजो राजा नोंथांमोना मिथिनो थाखाय सम नांगोन। बेखौ जों लासै लासै जोङो जुजिलांगोन। आरो लासैनो जिखिनि जोङो नुनाय जिथु डाटा, जिथु इनफरमेसन, बे इनफरमेसनफोरखौ नायोब्लाथाय BPF दोलोआ रोखा 2025 मायथाइयाव सरकारा दागोन रोखा। आरो बेखायनो आं दिनैनो बुंखाबाय जाय बिथांमोना गोनो गोथो जानानै दङ UPPL दोलोखौ नागारनानै गोख्रैनो BPF दोलोआव जइन जादों, बेखिनिखौ आं बुंनानै